मैहुर थुनफावथाय हादर गेजेरारि थुनफावथाय फोरबोआ दिनै थुंगेनानै थांबाय आरो बेखौ जों मैहुर थुनफावथाय हादर गेजेरारि थुनफावथाय फोरबोखौ खुंनायनि थांखियानो जाहैबाय जों थुनफावथायनि गेजेरजों सुबुंजों जोङो नांजाबलांनायनि आरो जोंनि हारिमुखौ जों गुबुननो दिन्थिनो जोंनि फावथाया माबायदि बेखौबो दिन्थिनायजों लोगोसे गुबुननि मा रोखोमै फावथाय दिन्थियो जों माने गोबां एक्सपिरियेन्स थांनाय 3 बोसोराव देग्लायजों लानानै गोबां गुबुन गुबुन रोखोमनि फावथाय नुबोनो मोन्दों दा बेफोरजों जों गोबां सोलोंनो मोननाय जायो दा बे हिसाबैनो जों थुनफावथायफोरखौ खुंबोनाय जादों आरो लोगोसे बेवहाय दिनै जोङो देग्लायनियाव 3थि मैहुर थुनफावथाय फोरबोआव जों गासै 8टा फावथाय लादोंमोन बेवहाय दिनै जोबनानै थांबाय दा जोंनो ओरैबायदि पाब्लिकनि रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननो हादों सिगाङाव जेरै मोनदों आरो इयुनावबो मोनगोनखौ जों मिजिंथियो थारमाने जाफुंसारनायखौ जोङो जानाय बायदि मोनदों आरोखि जाफुंसारनाय बायदि मोनदों दा इयुनावबो जोङो हाबाफारिखौ बेखौ खुंलांबाय थागोन आवगायलांबाय थागोन थाद'नाय नङा आरो जेरैखि जाया जोङो साननै सानथामबाबो खुंलांबाय थागोन आरो ओमफ्राय जेसेबां जाय बिथांमोना फैदों जोङो बेनि थाखाय दिनैनि बे मैहुर थुनफावथाय फोरबोखौ जाफुंसार होनायनि थाखाय मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारनिसिम आं गाहायै साबायखर बावनो सानो आरो लोगोसे डिपार्टमेन्टेल CHD मेडाम फामि ब्रह्म जइन्ट सेक्रेटारिबो बिथांनिसिम आं साबायखर बावनो सानो बेनिफ्राय आरो सिगांनि मानगोनां सेक्रेटारि दितकानन्द हाजरिका सार बिथांमोननिसिम आं साबायखर बावगोन आरो लोगोसे जाय बिथांमोना जोंनि हाबाफारियाव हेफाजाब होफैदों जेसेबां लाइटनिफ्राय लानानै खामानि मावनाय आरो जोंनि लोरगि थियेटार ग्रुपनि आर्टिस्टफोर सोद्रोमाफोर जेसेबां खस्थ' खालामदों लोगोसे जाय बिथांमोना जोंनि जायगा बानायनायफ्राव हेफाजाब होबोदों मावनायफोर खामानि मावग्रा बिथांमोन आरो लोगोसे जोंनाव लाइटनि साउन्डनि आरो मिडिया बिथांमोनखौ सापर्ट गैयाबा जों माबा खालामनो हाया जोंनि हाबाफारिया जाफुङामोन आरो लोगोसे रायजो राजा गाहायावनो जाहैबाय रायजो राजा जों रायजो राजा बिथांमोननि अनसायनायखौ मोननो हादों रायजो राजा बिथांमोननिसिम ओंखायनो जोबोद साबायखर बावो दा जोंनि जे थांखिजों जों खुंफुंदोंमोन लासै लासै जों 100% जाफुंदोंखौ जों बुङा लासै टाइम लागोन गासिबो जोङो नाजादों बेहाय जों मावफुंलांबाय थागोन बेखिनियानोसै फैगोदान समावहाय बेखौ खुंफुंलांबाय थागोन ना ओरैनो नैबे दानि खुंफुंनायावनो बे माब्लाबाबो जोबथारनाय नङा आङो खोथा होयो लोरगि थियेटार ग्रुप थासान्दियाव आरो बिसेसकरि आं थासान्दियाव आं बेखौ जोबथा होनाय नङा सानसेबाबो खुंगोन साननैबाबो खुंगोन जेरैखि जाया बे जालांगोन खिन्थु मैहुर थियेटार फेस्टिभेला सिलभार जुबलि गल्डेन जुबलि गासिबो खुंलांनो हागोनखौ आं मिजिंथियो बेखिनि खोथाखौ आं बाथ्रा बुङो रानिं जालांगोन बे आरो इन्टारनेसनेलि खुंनो हायाबाबो नेसनेलिबाबो जालांगोन खिन्थु मैहुर थियेटार फेस्टिभेला रानिं थागोन आरो बे एसेनोसै फैबाय थानाय समावहाय नैबे रायजो राजाफोरखौहाय दिनैनि जोबथा सानफोरनि गेजेराव मा खालामगोन आङो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनो सानदों जाय बिथांमोना दिनै सफैस्लाबाखै दिनै मिन्थिस्लाबाखै आरो जोंनाव माने फावथाय नायनायनि हुदाया एसे खम मानो होनबा मबाइल थियेटार लाबोबाबो सोलिया जोंनाव दाबो गोबां गुबुन जायगा जेरै पाठशाला बरपेटा बेफोरबायदियाव नलबारिफ्राव गोबां मबाइल थियेटारफ्राव बिराद सोलियो थियेटाराव बिराद नायग्रा गोबां दङ सानफ्रामबो थियेटार जायोबा सानफ्रामबो नायो बिथांमोना दा जोंनियाव मोनसे मबाइल थियेटार लाबाबो नायग्राया जाहैया जायनि थाखाय जाय बिथांमोना लाबोगोन बिथांमोना लाबबो जानो नागिरा दा आर्टिस्टफ्रा थांनोबा नायनोथ' माखासे लुगैबाय आर्टिस्टफ्रा थांनोबा नायग्राबो ओंखारनांगोन गासिबो आरो टिकेटनि होबाबो नायनो आवगायनांगोन बेवहाय आरो बेखौ जों लुगैयो बयबो अब्लासो बयबो दिन्थिग्राया ओंखारलांगोन दा आर्टिस्टफ्रा आवगायगोन खामानि मावनो आवगायलांगोन दा बेखायनो बयखौबो बे हुदाखौ खालामनो लुगैयो आरो बयबो सोरबा सोरबा पार्सनेलि इनभाइटेसनबो मोनजोबजानो लुगैयो नाथाय इनभाइटेसन हैजोबनांगौ सम्भब नङा बाहाय मोनसे फेस्टिभेल जाबाय एनाउन्सआव मोनथिबाय अबेबा निउसाव मोनबाय बेजों नुनायजोंनो नायनो फैनांगौ आरोखि साफ्रोमबो आं इनभाइटेसन मोनाखै बे जालायनाङा आरोखि मानो होनबा मोनसे थियेटार नायनायनि थाखाय इनभाइटेसन होलायनांगौनि खोथा गैया आं होननानै सानो आरोखि बिदि होननानै सानो मानो होनबा मिन्थिनाय लोगो लोगो मिडियाआव बा पस्टार नुनाय लोगो लोगो बा अबेबा निउसाव नुबाय बा पेपाराव नुबाय बेफोरनि दारैनो जाहाथे फैनानै नायलायनांगौ आरो साहस होलायनांगौ बयबो लोगोसे आरो थियेटारनि थ्रुयैनो जों गोबां बुस्थु सोलोंनो मोनो जोङो बोसोरफ्रोमबो लोरगि थियेटार ग्रुपआ मावबादा खुंबोनाय जायो फावथाय वार्कशपफोर खुंबोनाय जायो बेनि थ्रुयै आरो उन्दैफोरनि थाखाय जोङो स्कुल ट्रेनिं होयो फ्रि ट्रेनिं होयो स्ट'रि टेलिंनि सायाव जों सेमिनार खुंनाय जायो सानथामारि वार्कशप खुंनाय जायो फ्रियैनो जोङो बेसेन लायाजासे खुंनाय जायो दा बेफोर हाबाफारिनि गेजेरजों गोबां गथ'फोरनि चिल्ड्रेननि खामानियाव जों जेखौ थियेटारनि एजुकेसनखौ बेस खालामनानै खुंनाय जायो बैफोर वार्कशपनि थ्रुयै गोबां गथ'फोरनि टेलेन्टफ्रा माखासे फैयो आरोखि पार्सनेलिटि डेभेलपमेन्ट दा बेफोरखौ जोङो गासिबो नै फेस्टिभेलानो जोंना मेन थांखि नङा फेस्टिभेला जोङो लादेरदों फेस्टिभेलनि लोगोसे जोङो गासिबो वार्कशपनि लोगोसे जों ड्रामा लोगोसे लोरगि थियेटार ग्रुपआ फक सेक्सनावबो खामानि मावनाय जायो गोबां जायगायाव जों नेसनेल लेभेलफ्राव बाहागो लाहैबाय फक डिपार्टमेन्टआवबो बर' सुबुं मोसानाय दिन्थिहैखांबाय लोगोसे जों नेक्स्ट जोंनि वार्कशप जों खुंनो आवगायदों पापेट्रि जोंनि गोमानानै थांनाय पापेट्रि पुतलानि वार्कशप जों खुंनानै मोनसे प्रडाक्सन टिम मोनसे बानायनो थाखाय प्लेनिं खालामगासिनो दं पापेट्रि आरो लोगोसे जोङो जात्रा गाननि सायावबो जों खामानि मावगोन लासैनो बेखौबो जोङो वार्कशपनि थ्रुयै लासै बुरखांनायनि नाजालांगोन बेसेबां जाफुंसारो बेखौ बुंनो हाया नाथाय जों नाजालांगोन